सालायमारबायसो बिदिब्ला हेल' गाइस खुलुमबाय दिनैनिफ्राय गोदान ब्लग भिडिअ आरो नोंथांमोन बयखौबो खनसे बरायना लाग्रोनाय खालायबाय थ' गाइस दायो नै गारि फोरोंनाय गारि सोलोंनाय पार्ट 2 लाना फैलायबाय नोंथांमोना नायदो जायफोरा इन्टारेस्टेड नै दिनै गोबां मानसि बे जाबाय बिथांखिनि बिसि नै बाजैया इसोरो सालायनोसैलाय नै दिनै एकदम बेलेगसो महरानो वाव सेसखासै लागायसिगोन जाहैबाय नै जायफ्रा इन्टारेस्टेड प्लिज नायलांदो स्किप खालामालासिनो आरो जायफ्रा गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम चेनेलखौ सापर्ट खालाम आरो नायलांबाय थादो दे सालायदो लागा गियार गिदिराव सालायनाङा गियार फिसायाव सालाय हगारबाय थायो नामा दे वाव क्या बात है वाव सासे सानै साथाम साब्रै आरो ओरै सासे साबा वाव सोलोंगासिनो दासिमबो माने पारफेक्ट जायाखै बिसोरो बेनिखाय ओइ गियार सेफायनाय मानाय खमायनाय नै सोलोंगासिनो गाइस बिथिं सासे नै साखोगासिनो सेसखासै वाव माथो मारै मोनदों आरो बेसेबां नांबावगोन मोजां रोंनोलाय बोरै जानांगौ जाखो मा गारि सालायनो गोसो नोंलाय बुलेट सालायनो गोसो सब सालायनो गोसो Pro rider. Hey, एकदम सालायगासिनो गाइस ओइ बिथिं जंसन जानो नागिरबायमोन दानो गाइस जंसन एकदम दिनै नै ओइ सालायग्राया मारै जाखो थादोंना हायाखै हाबायना हाबाय रोंहांबाय दा आच्छा रोंगोन सिन्था खालामना जाखायो हा जाखायोना iya gilir बुरजानो ना ini खब्रैबो सोलोंफैदों बाजै खोन्थादो हारसिं रोंनानै एसे इन्टारेस्ट मोनबाय औ माला लेन्डआव सालायनो रोङो मिथिला रोंगोन खालामनोसै औ लागायदो दाब्लिं लाजेनदो दे देलाय गाखोखादो माथो दाब्लिं दे लाजेनबाय रोंजेनबाय प्रभाइडारफ्रा Yes, 1, 2, hey, सालायलांदो दे guys, video habis ini sih geran please subscribe kan guys channel ko at bell icon ko follow ko na natin guys sama guys bye bye good night tayo na sabay namin siya sabay bye bye good night take care kasi siyempre